ससे खोन्थालांबाय थानोसै स' नोंथांमोना नायलांदो जों गासिबो फैजोब्बाय दे हाय नबि नबिन सुमि ओइयाव मरमि दं नोंखौसो लांदो मा मास्क गाननो हाया गारि फैदों खोमालाय जेव जेव जावजावनो मानो लाबोफानोब्रा लाबोफाखायानो दालाय In the Gamera College इधर हो रहा है क्या हो रहा है इधर अंकल लोग हमारा वेट कर रहे हैं बे मीटिंगा माने जोंनि कलेजनिफ्राय नङामोन हा माने बिसोरसो अर्गानाइज खालामदों आरोना माबा NDFB बेयाव चेकिं सोलिगासिनो अभी दानो जागोन दानो चेकिं जाखादों What about us? जों केन्टिन उनखिजा फैनानै थाबाय नै ओमफ्राय मा नुदों गड़ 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 देखो उगार Oh my god मा जानो फैदो कलेजाव मा स्टाइल मा स्टाइल Cantina dong sudah. Breakfast. Yang masan na kita. Oh, ini sekali kali ya. Makan. 제가 뭐 비디오로 하는 비디오라. 여자가 며칠? 응? Biting जाबाय कलेजनि बेक साइड एरिया दिंखियाफोरा Iki abon opsike. जों दिनै मिटिंआव माने आब' रिंकिखौबो लोगो मोनदोंमोन ओमफ्राय लोगो मोनबाय नालाय फट'आथ' लाखानांगोन ना obviously Kayaknya kadang.
जों दा गरम मोननानै लाइब्रेरियावसो जफैथ'गोन आं मास्क लाफायाखैमोन ओमफ्राय नै बेखौ फ्रियाव मोनगोन ना जमनानै फैदों आङो दा फ्रियावनो गांसे मोनबावदो मास्क थाखानायफ्रा मोनाखै बारदोंलायो नैयाव ओमफ्राय मास्कआ माबायदि खोन्थालाय राखांहां ओमफ्राय एम्फौबो ओंखारो नै गोबां एसे गोलाव हारजोबफिननाय नै बेनिखौ नाय नै फ्रियाव मोननाय मालथ' बारा मोजां जाया इखान्दा इगोलाव आं बिराद आब्रिब्रि नायबाय थादों मेंनानै इदि आं दिनै गासैखौ फरायबाय आंखौ आर'नाइ फरायनाय खबाइ हेबनाय थानाय 7:53 of break time had 15 minutes by sound. You reported for. Okay. Ini, lame. Kamu coding ya? Birayo. Gurung orang sama ni. Bai joma nuhurungna ini bifang katiau omphe beo IGP जों reporter जों bersawara lewe dong. Simpai jemu ida silangan ko sa ay dua ini pwede ko na makaya silangan ko sa kaya Saya nggak baca nada mau sorbar kan nada mau. Kayak mau nih dulu ikas. Konsen mana cuma gumbis lagan record kamnan dan nih. Jika dia gumbis lagan, hah? Kung nih? Oh, itu berapa tahun nih? Kamzansi jangan. Nengah berapa kamera jadi ni mark? Oma deh oma. Bukan jangan apa jangan aman. Sudah oma enggak. Ni zenda college ni backside ke zapi tu. Ni endalah. Ini nuhurban bayna जोंखौ एमएलए सारा उन लिंबो फैबाय थादों आरो मा नायनो नागिरदों बिसोरो बांला फेरा दाउला फेरानो मानसि जाजोब्बाय नामा सोरबाफोर जोंनि कलेजनि सिंथारखाय फैफेराखैबा नै बिदि जाबाय मा होनोमोनलाय खोदै खामब्रेंगा बिफां दं ओमफ्राय बे थाइजौ जों बेयाव मायाव मोसाफैदोंमोन प्रि बैसागुआव मोसादोंमोन बेयाव बेखौ नायफेराखै बेखौ नायो आंबो नुफेराखै बेखौ बे जायगायाना गोदो हस्टेलमोन आरोना बयसफोरनि हस्टेल दा बेखौ माने रिपेयार खालामगासिनो फिल्म बानायनो होनदों बिदि माने बायनायफोरखौ माने फाहामगासिनो बेसेबा बुरजा मिस्ट्रिफोर फैनानै दं
थांखानोसै जोङो थांखादो थांखाना ओइ लाबोनो लोगोफोर दंखायो जोंबो थांसै खोमा मा खालामबावनो खामानि जोंनि गैखायानो नोंसोरखौ लिंदोंमोन ना ग्रुप नायसै मा बया होनदोंखाय जासिदोंसो दे थादो थांसै दे आब' थांसै ओं बाय बाय ओइ Video lalalale, laspe. Ano kaya pa ko ito? bye bye college guys di video beखिनियावनो जोब्बाय dadah जोङो थांफिननोसै नै एबार थाबायलांला खोना आथिं साजोब्बाय আগত হা আমার মোবাইলে আর আজিকাল ভালে কইছি হা কি চাইছে চাং না মানে আছে না দেখা পাইছি আর আমি ভালে কে দেখা পাইছে আর